समाजारि बिजोङाव गोसारनाय गिख्रंथाव नुथाय सोलिदों सान्थाल हारिनि खायसे सुबुंफोरनि आखाइ आखाइ बोरला थिर लानानै गिख्रंथाव दादागिरि दाउ अमाफोरखौ होसो होसो गावथारनो थियारि जानाय बायदि गिख्रंथाव हाथियार बोरला थिर लानानै होसोदों आरो गावसोरनि रावजों सोंखारिदों हम जस कर दिया इन हट थोड़ा बन जस कर दिया थोड़ा कने एडुक कर दिया बे नुथाया 19 जानुवारि जाथाय जानायनि उनाव दुंहाव थासारि जाबाय थानाय समनि गिथावना हाथियार बोरला थिर लानानै गाग्लोबनो नाजानायखौ नुनो मोन्दों दासिमबो आसाम पुलिसनिफ्राय बे गिख्रंथाव आइजें एबा हाथियार बोरला थिर लानाय लाइमोनफोरनिफ्राय बोरला आरो थिरखौ जब्द खालामनायखौ नुनो मोनाखै नुसनाखै आसाम पुलिसा नुसनाखै रैखाथि बिफाना नुसनाखै सरकारा सोंलु जाखाङो बेफोरबादि उदाङै गाग्लोबनो हाग्रा आखायाव बोरला थिर लानाया सरकारानि गनायथि दं नामा जायनि थाखाय उदाङै बोरला थिर लानानै लाइमोनफोरा ओंखारदों जाय बोरला थिरजों सुबुंखौ गाग्लोबनो हायो बैफोरबादि आइजें लानायखौ मानो नोजोराव गोग्लैयाखै आसाम पुलिसनि मेगनाव राहाबादियाव थानाय सासे आइजोआबो फोरमायदोंमोन बिटिसि गाहाय खुंगिरिनि सेराव बोरला लानानै गाग्लोबनो नागिरदों होनना नाथाय दिनैसिमबो बिनि सायाव राहा एबा बोरला थिरखौ जब्द खालामनायखौ नुसनाखै गिदिर गिदिर खौरां बिजोंफोरा बेफोरबादि गिख्रंथाव खहा खालामथाव हाथियार बोरला थिर लानायखौ बे समाव गिदिर सोंलु जाखाङो माब्ला नुसनगोन आसाम पुलिसा आरो माब्ला जब्द खालामगोन आसाम पुलिसा बैफोर गिख्रंथाव खहा खालामथाव बोरला थिरफोरखौ हम जस कर दिया इन हट थोड़ा बन जस कर दिया थोड़ा कने एडुक कर दिया की दम दिखाते थोड़ा